बेफोरखौ आं बेयाव फैनानैसो खुफैदों नाथाय आं बिसोरनि न'खराव गारबोआखै नाथाय आङो ओजोंहाय खुना गारबोनाया बुरजा जानायनिसो खुना गारबोदों नाथाय आं बिदि खुनानै गारबोजोबाखै आंनि आखायाव जेरैबायदि गाननांगौ आं बेफोरबायदिखौनो गाननानै फैदों आरो मंगलस्टआबो आंनि आखायावनो आंनि गोदोनायावनो फैफाखादों आं बेखौ मालाबाबो बेफोरबायदि हुगारनानै फैयाखै आरो खुनानै गारबोआखै थ' बयखौबो बुंदों आङो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाथाय बुजिगोन आरोना दिनै आङो आंनि गोसोनि मोनदांनाय बाथ्राफोरखौ फंनैसो नोंथांमोनजों शेयार खालामनि नोंथांमोनाबो जानो हागौ बेफोरबायदि बाथ्राफोरखौ सानबाय थाखायो बिनि थाखायनो मिथिनानै मोनगोन जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ मानसिफोरा बै हिनजाव गोदान खारनायखौ लानानै आरो हौवा गोदाननि आरो हिनजाव गोदाननि बैसोखौ लानानै गोबां दावराव जादों आरोना थ' आङो बैसोखौ देखायनानै होगोन बैसोआ हौवा गोदाननि बैसोआ 45 होनदों ओमफ्राय हिनजाव गोदाननि बैसोआ 17 ल' होनदों हिनजाव गोदाननि बैसोआ 17 ल' नङा आरोना एसे गिदिरनो आधार कार्डआव बियो उन्दै बैसो होनानै लादों जायखिजाया ना बैसोआ एसे गिदिरनो आरोना बिसोरनि गामिनि मानसिफोरा आंनो खिथादों आरो हौवा गोदाननि बैसोआ एसेबां गिदिर नङा मिन्थिगौना रायजोफोर 1995 नि आङो इयाव होगोन स्क्रिनाव 1995 नि बे हौवा गोदाना बोरै 45 बैसोनि जाखो बे मानसिया इयावनो दा आरो मानसिफोरा गोबां बुंलायगोन आरोना बैसोखौ सोलायनो हायो गासैबो मानसिफोरा बैसोखौ सोलाया मिथिगौना जन्म सार्टिफिकेट थायो बिनिफ्राय बैसोखौ बख'यो मिथिबाय रायजोफोर बैसोखौ लानानै गोबां मानसिफोरा दावराव जादों आरोना आं बैसोखौ सेंग्रानि बैसोखौ होनानै होगोन दै ओमफ्राय एसेबांबो बोराय नुवा सेंग्राखौ मिथिगौना माथो गोजौ गिदिर आरामसो नुयो मानसिखौलाय ना सेंग्राखौ बेखौनो आं बुंनि दै बे सेंग्राखौ बोराय होननानै गोबां मानसिफोरा बासिगासिनो सिख्लाफोराबो बासिगासिनो मानि थाखाय बासिगासिनो होनबा बेना साख्रि गैया मिथिगौना बे सासे खिथि मावनानै जाग्रा मानसि बिनि थाखायनो बेखौ बोराय होननानै बासिगासिनो आरोना बिनि जायगायावनो सोरबाफोर जुदि साख्रि मावनाय थाथोंमोनलाय साख्रि मावनाय बे 45 बैसोआलाय मा 50 बोसोरनिबाबो फैगोन सिख्लाफोर गोरलै सिख्लाफोरानो बारसोमगोन मिथिगौना सेंग्राया जुदि प्रप'ज खालामाबाबो सिख्लायानो प्रप'ज खालामनानै थांगोन मिथिबाय जोंनि बर' सिख्लाफोरा खायफा बेफोरबायदि जायो खायफा मा गोबाङानो थायो जोंनि बर' सिख्लाफोरा गोरलै बैसोआनो साख्रि मावनाय आरो जोंनि बर' सिख्लाफोरा ना हिनजावफोरा साख्रि मावनाय आर्मि पुलिस जिखुनु साख्रि मावनाय हौवाफोर जा फाग्ला जायो साख्रि मावग्राफोरनि सायाव फाग्ला जायो हिनजाव गोनांखा होमबाबो बारसोमो मिथिबाय नुबायानो थाखाय जोङो ससियेल मिडियायाव गुबुन हारिफोरजोंबाबो जोंनि बे बर' सिख्ला उन्दैफोरा बोराय नुबाय दंमोनलै आं दाख्लै साननैसो रिल्स बोरायथार एकदम बर' सिख्ला सासे बेजोंनो हाबा जानानै दंहैयो होमबा नोंसोरो मा बैसोखौ लानानै इसिबां दावराव गुबुन हारिखौबा नोंसोरो बोरायखौबो लागोन नामा बर'खौबा बैसोनि दावराव जागासिनो 30 बोसोरनि मानसिखौ 45 बोसोर फानलायनानै इसिबां दावराव आरोना आङो सिख्लानि साइड जानानै भिडिअखौ बानायाखै रावनिबो साइड जानानै भिडिअखौ बानायाखै खिन्थु अबेखौ गोरोन्थि नुदों बेखौ बुंदों ओमफ्राय इयावनो दा सोरबा मानसिफोरा बुंगोन बेलाय बैसो उन्दै बेजों समाया नोंजोंसो समायगौमोन आंखौ कमेन्टआव सोरबा होनदों दै नोंजोंसो समायगौमोन औ समायगौमोन आंजों आंलाय आंना गोसोथोनाय गैयाबा आं थांगौमोन आंना गोसोथोनाय दंना बेनि थाखायनो आं थांनो हाया आरोना मानो होनबा सानै साथाम गुबुन नोंसोर बायदि जोङो सानै साथाम हौवा लानो लुगैया मिथिगौना जोंना सासेयानो जायो आरो जोंहा गामिनि मान सनमान थायो जोंना गामियाव मिथिखालायनाय बिदि बायदिसो जोंना जुदि बेखौ गारनांगौबा रायजोफोरानो दुब दाब होजागोन जोङो रायजोफोरजोंनो बेफोरबायदि मिथिगौना एसेबां सनमान गैयै मानसि नङा जोङो बै खायफा गाज्रि कमेन्ट होग्राफोरनि थाखाय आं बे बाथ्राखौ बुंदों आरोना मिथिबाय बेखौ मिथिना लाबानो जाबाय जोंनि बर' सिख्लाफोरा माबायदि जायो आरो बेयावनो आं मोनसे खोथा बुंबावनि गामि गुफायाव थांनानै नायलाय सिख्लाखौ होनदों 17 बैसो केस होनांगौ औ केस होनांगौ गोरोन्थि बियो 17 बैसोनि सिख्लाखौ हाबा होनाया गोरोन्थि बियो गोरोन्थिखा बेखौ पुलिसा हमो मिथिखायो आंबो गामिफोराव थांनानै नायथां 17 बैसोआलाय मा 14-15 बोसोरनियानो हाबा जानानै गथ' फेला खांनानै दं मिथिगौ नोंसोरो गासैखौबो हमनो गोसोबा गासैखौबो हम सासेखौल' माने दाथ' बेयो बे हाबा जानानै खारफिननायखाय हौवाया एसे गिदिरखाय आरो बैसोखौबा सोर इदिट खालामना होखोलै 40-45 बिदिबा आयौ आसरित ना बे बैसोखौ लानानै गोबां दावराव आरो बिनि थाखाय बे सिख्लाखौ बिराद मोजां मोनदों मानसिफोरा सिख्लाया बैसो उन्दै बिनि थाखाय बेखौ हमनांगौ सिख्लाया बैसो उन्दै गावखौ जुदि बैसो उन्दै होननानै मिन्थिदोंमोनबा होमबा मानि थाखाय थांदोंमोन आरो मानसिफोरा होनदों जबरदस्ति हमै हरदों जबरदस्ति बोरै हमनानै हरनांगौ बिमा बिफाखौ बुरखायदों होनदों
बे जुदि थांनोनो गोसो गैयामोनबा बे थांनो गोसो गैयि मानसिखौ बोरै बुद्रु बुद्रु हैगौमोन नामा बेनो हो हैगौमोन नामा बुद्रु बुद्रु साननो नायलाय नोंसोरो सिख्लाया दा होनदों बे सिख्लाखौ हरनि 11टायाव ओइ गोसथोनाया सेंग्राया बोरै लायनो हाखो होमबा बिदिनो थांमोन ना हाबा जायैनि सिगाङावनो बेजों ब्लड थांमोन मानो थाङाखै आरो खोनानो मोनदों बे सेंग्राखौ बोरायना बासिगासिनो ना दा गोसथोनाया दा बिनि बे जाय गोसथोयो बियो बांसिनसो बोरायनो बे सेंग्रानिफ्राय मिथिगौ आं मिथिनानै मोनदों आरोना बेफोर बाथ्राफोरखौ थ' बेफोरबायदि गोबां दावराव जायो जोंनि बर'जों बर' दावराव जानायाव गावजों गाव बैसोजों लानानै माबाखौ लानानै गोबां दावराव आरोना मा होनगोन ओमफ्राय गुबुन हारिखौ बोरायबाबो थाङो जोंनि बर' सिख्लाफोरा बै खायफा बे निग्र'फोरजों थांनानै दंहैयोदि बे निग्र'आ मा गोरलै नामा निग्र'खौ नायलाय माबायदि मा सिस्टेमनि मानसि इसोरजों मानो थाङो जोंनि बर' सिख्लाफोरा जुदि गावखौ एसेबां मोजां सानोबा मानो थाङो निग्र'नाव मा नुदों बेयाव बै दा सासे दंहैयोना बिनि हौवाखौ नायलाय निग्र'खौ मा साइसनि मानसि इसोरखौ मानो हमाखै होमबा मानो हमनो हाया बिसोरखौ गासैखौबो समान नोजोरजों नाय नङा होनदो ओमफ्राय सिख्लाफोरखौबो होनदों आङो उन्दै बैसोआवनो बे सासेखौल' दा बेखौ नुनानैसो उन्दै बैसो 17, 12, 13 बैसोनिफ्रायनो गोसथोनो सोलोङो माथो देहायारि सोमोन्दो लाखियो माथो सिख्ला सेंग्राफोरा जोंनि बर' गथ'फ्रा नोंथांमोनानो नुबाय थाखायो माथो हमनायबो नुयो बै साफ्रि गथ'फोरखौ बेफोरबायदिलै गोबां गोरोन्थि थायो मिथिगौ ना मा होनो सुद्रायनोबाथाय गासिखौबो हमजोबनांगौ बै उन्दै बैसोआव हाबा जादों होनना बुंबाय थादों गामि गुफाथिं थां जोंनिथिं थां उन्दै गोरलैयावनो हाबा जानानै गथ' फेला खांनानै दङ जोंनिथिंजाय मिथिगौ ना गामि सामि नाम जेबो खिथाया आङो जुदि उनाव खिथानांगौ बायद' जायोबा खिथागोन थ' बेखिनियानोमोन सेयार खालामना होबानो जाबाय आरोना रावनिबो साइडखौ लानानै आं बुङाखै बे बाथ्राखौ आङो गाव गोरोन्थि मोनदांनाय बाथ्राफोरखौसो आं नोंथांमोनजों सेयार खालामदों मिथिबायना बिनि थाखायनो सेयार खालामना हो भिडिअखौ आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय